साइकेल लानानै ओंखारदों आरोना खांख्राइ लायनाया जायो। मादों संगोन जाद्र' एसे मानसिफोर थांगासिनो आरोना लोगो हैलैसै आं न'आ दा थाइजौबो जालायनोसै ओंखाम जाखांबाबो आरोना जि जासुलिखा आरोना मोखैखौथ' गारनाखै आरोना जाखायो आरोना। हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायना थादों जोबजासिम दिनैनि ब्लगखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै दिनै मा खालामगोन आं ब्लगाव दाथ' जेबो मिथिया आरोना दसे थानानै मिथिलांगोन आरोना आं मा खालामगोन नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय लोगोसे नायनानै मोजां मोनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां नोंथांमोना अननानै आरोना आं भिडिअखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना 3K जाथारसिगोन आरोना नोंथांमोना थाबैनो 3K खालामना हो आरोना आंनि साबस्क्राइब खालामनानै आरोना मा खालामगोन मागोन जासिगोन आरोना दिनै आङो दायो 11 जाबाय आरोना दसे थानानै सानजौफुनि ओंखाम संनो जालायसिगोन आरोना मा मैगं संगोन जालायबाय आरोना आङो सानजौफुङाव मैगं नांगोन ना ओमफ्राय मा मैगं संगोन जादों आरोना आङो मैगं नागिरना मोनाखै आरोना बिदिनो मोदोमफुल बिबार दङ आरोना बिदिनो नाजों संगोन नामा जादों आं ना हरदोंमोन सासे आबौआ एसेनो जों सानैल' नालाय सानैनि थाखाय थोगोन आरोना बिदिनो संगोन नामा जादों आरो आं दा मानो नङाबा खालामजानाया आं बेदरबो जानो लुगैदोंमोन आरोना बेदर जानानै आङो नोंथांमोना खिन्थाखादों आङो बेदर जानानै ब्रयलार बेदर जानानै मोदोम माननाय जादों आंना इनफेकसन जादों खोमा ब्रयलार बेदर जानानै आंनियावबो मानसिफोरखौसो नुसिदोंमोन आरोना मबाइलफोराव होनाय आंनि इनफेकसन जानाय बायदिसिना खिन्थु जादों आरोना आं दाख्लै खानैसो एसे सानफ्रोम जानाय थांदोंमोन आरोना लायनानैसो थांबाय लायनानै माबा थांबाय इमिटारसै ओमफ्राय आङो ओइ मोदोमफुल बिबार दङ आरोना बेखौनो हानगोन जानानै आङो बेखौनो संगोन जानानै एसेबो मैगं नागिरना मोनाबा नै जों लोगोफोर साइकेल लानानै ओंखारदों आरोना खांख्राइ लायनाया जायो लामानि अबस्था आरोना गैया खाराबबाबो हाब्रुफोराव आंखौ नुगोना नुवाखैलै साइकेल लानानै लोगोफोरनि साइकेला साथाबो लाखादों आरोना उनथिंलाय थांसै आरो सान्दुं माबा दा अखा हाथ'वाखै आरोना गोलावहांबाय सान्दुङा जोंनि लामानि अबस्था आरोना आङो जानि लामाथिं ओंखाराखै जानि लामाया इथिं आरोना थाइजौ नुनाया इथिंमोन आरोना आं इथिं आबो लानो फैदो जोङो दायो साइकेल लानानै खांख्राइ लायनो थांनो नागिरदों आरोना जोङो लोगोफोर साइकेल जों मायाव थांनो नागिरदोंबा जों खांख्राइ लायनो नागिरदों आरोना खांख्राइ दुबाइथिं आरोना दुब्लि गेजेरथिं आबौ लाहानियाव खासे आबौ लाहानियाव खांख्राइ लायनो थांनो नागिरदों आरोना जों खांख्राइ आंथ' जानो हाया आरोना बाथोनबा जानो हायो एसे सोब लायनो थाङो आरोना खांख्राइ ना मैथा संगोन मैथा होनो लोगोफोर मैथा ना खांख्राइ ना मैथा संगोन आरोना मोनबा आरोना जोंखौ नुगोन ना खांख्राइलाखौ नुगोन आंना नै माव आरो बे मबाइला भिडिअ खालामबाबो भिडिअआ बारै गोजा सलायगासिनो आरोना साइकेलाव सलायनांगौ मोजां आरो खम ना मोनो जोंनिया बेफोरावनो लोगोफोर थांगासिनो जोङो खांख्राइ लायनो गरमफोरा हाले नुवाखै दानसो जानाय जों हारनासो हिन्दुसन कुकुरा जे दावगाय गोरबा जाबोन फैले सन थांगासिनो आरोना सलायनायखौ न'खौ मिथिया मानसिफोरनि न'खौ मिथिया थांगासिनो आरोना लोगो हैलैसै आं न'आ पिलु बापरे साइकेल सलायनो हाग्रा बारि माथावरि बिबारा जि मोजां बारा रोङैलै बिबारा जि बारदोलै मोजां बारा रोङोना लोगोफोर ओइ नों मा थांनायलै हा गारजुबाय हाराखै
Kita mana isi kelamung separuh. Terima kasih nih kan. Ada dia nang lusu wana. Nang lusu makin naik ke beli kamu dulu sih makasih mendem sebentar. Ih, bukan mendem nih. Sampai nanti tapi nanti. Sampai nanti. Kabar dulu. Saya langpai dari kini. Nah, mau nambah? Nah, di mana bapak? Nih, lebih ke này ạ. Xây khẳng khấy đứng nào đâu mà đã xong cái gì này chứ. Ê! Mà đứng xuống một rồi. Mà mày cùng đừng có ra con ra đây. Sao này lo rồi. Nah, ini lagi first, mada song sedang dari dike, mada getau sedang iwana bezan lebih dari na. Mereka kekhi menbas sedang menang. Iku saya ini sirang. Bikin aku bay. Jadi berjalan nang, bukan kaya kau patung kali kau bayang. Jadi pada burung dang nak kau pergi apa? Siang mulai nang. Tôi kasih khoảng saja button say antara sandal kukur kasih kedua ya na zabra mana say antara yang sama say kan Bahan ni. Lurang sakan ya. Raya, kau buka kenang. Sana lugi kayak kalau ya bazana ya. Kam sana haya balu gaya balai. Masang hai deman malai. Kan siang. Ibu geli cetar masalah. Parti dengan namun. Ini sih kabar ya sini. Nih geli banget kabar. Dari baju kurma ya, berada apa ini? Sini. Ini kok? Sani sini deh kemana? Berbanding dan naik mereka. Dia lalu masuk dan naik. Gesi di sini badan. Ada badan ada na. Bantu kabar na. Saya begini. Sani saya begini. Kamu kana. Gudung-gudung. Kalau apa video bisa nangkep dia lagi pernah. Dia begini. Water. Sana. Sani saya lagi pernah. Damkan. Burung ada. Apa yang saya sih? Ikoy. Sani share lagi pernah ya? Lagi pernah aku mas banget. Kurang masih dah nangka. Itu kan family modang lainnya. Nah begini sih benar nah. Ada biji, kayak batang sama udisa ya, yang ada udisa sih nggak? Makasih sengkal juga. Ada daripada kurang makan yang belum ada. Saya sorry. Malu apa kan ya? Saya sorry juga. Itu? Sudah keturunan, saya lupa kemana-mana bang. Kalau aku saan ka? Nasa, saya mana? Saya, kamu kurang gak? Aduh, kurang masih dengar. Sama. Suka mas pun ada macam tu saya. Sampai pokok sampai jalan bang. Jangan lupa subscribe dan like share. Saya bakal jangan pelik jadi.
जाखांनासो लोगोफोर जोबोर मोनदों गाबोन बेसेबां लोगो मोनगोन Ayo, halo, kita kan nanya dसे जिरायबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दा थाइजौ जानो लुगैलायबाय आरोना आङो आरोना थाइजौ जानो लुगैलायबाय उदैबो जे सादांखो खांख्राइ बाथोन जानानै दा थाइजौखौ जालायनोसै सानाबो जि थाबा जादों आरोना लोगो मोजां थाइजौ दा थाइजौखौ जालायनोसै ओंखाम जाखांबाबो आरोना जि जासुलिखा आरोना मोखैखौथ' गारनाखै आरोना जाखायो आरोना लोगोफोर थाइजौआ जानो हारसायाबो खोनायबाय थादों आं जानो हारसिंबा मोजां नाङा आरोना बेबायदि जानो लुगैदों सान्दुंआबो दुंखाङा नायखाय मोखैफोरखौसो थिं थांनो लुगैसोदों आरोना दासो ओंखाम जाखांदों आं जाबाय आधा घन्टासो जाबाय आरोना ओंखाम जाखांनाया दायो थाइजौखौ जाना होलायनोसै दा गरम गोलोमसोदों आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों थाइजौ नायखौ देखायलायनोसै एसे जोंनिया सरकारनि दै फैदों आरोना इयो सरकारनि दैया वाटार साप्लाइया सरकारनि दै आरोना इयाव टांकि फुल जायो आरोना टांकिया फुल जाबाय बारासो जाबाय आरोना भर्ति जाबाय आरोना इयाव बहुत हेल्प होदों आरोना बे दै फैनायनि थाखाय फैनाया थोरसि बाथि सुनो बाथि खांसि ओरै सुनो बहुत आंनि थाखाय हेल्प आं मोजां मोनदों आरोना दाबो फैनोलै दा फैलिया आं खाहोलांसैनो सिखाया र' आङो फिसाबो गोजौनिखौसो हागोन आङो साइज गैयि खागोन आं साइज गोनांखौ उनाव जानांगोन आं मोनबा थाइथामल' हानबायलै फिसा फिसाखौनो मान मोजां गोदोर जाबाय हाथलायबा सिंनो मोनबा जानांगोन दखानाव नोङो थांनानै खाथिखौ सिं बे सिं मान मोजां जाबाय आं माबानो जानांगौ हाथुबनायखाय माबा जाबाय नि बानलु पेन्सिल होबाय गब्राखौ बेनिफ्राय इखौ जागौमोन माने बानलुफोराव नांगौ जोंनो बाथिखौ मोजां होनो इखौ जागौमोन नङा सिंनि बेनि गोदै खमाल'खौ बियाखै संख्रि बाबखौसो थांहाय बेथिंखौ गायथ' दोनथ' begini besar besar habis lagi kan tuh mau kapan nih kita macam hotel dan ya na lo kerja macam ni udah ini dah baik betul dah थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आङो जा उन्दुनो ओंखारबाय आरोना भिडिअखौ 10 हरला आं इडिट खालामगासिनो आङो बेयाव जानजायाव देखायदोंमोन गोलैनानै आंना गोसोम जादों आरोना बेथिं साइडथिं लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै आङो बाय बाय गुड नाइट आं हाथारबाय आरोना अखाबो हादों दा नै